खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिल्लीयाव थांनानै हादरसाफोरनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो एक्सटार्नेल एफेयार्सनि मन्थ्रि डक्टर आर.के. रन्जन सिं बिथांखौ गावनि थाग्रा न'आव लोगो हमहैनानै सोलोंथाइनि सायाव बाथ्रा सावरायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा बिटिआर ओनसोलनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि सायाव बाथ्रा सावरायनायजों लोगोसे फैगौ बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023 नि सोमोन्दैबो सावरायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023 आव बिथाङाबो खावलायनाय बादि नुजाफैनो खोथा होदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं सासे आइजो खौरांगिरिया हरखाब रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय रबिबारखालि डली हाजरिका मुंनि सासे खौरांगिरिया लामायाव स्कुटि सालायलांबाय थानाय समावनो गंसे बासआ हरखाब सौदावफैदोंमोन आरो आइजो खौरांगिरिया गोग्लैनानै बेहुस जाना थादोंमोन आरो हस्पिटालाव लांबाय थानाय समावनो जिउ जोबदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिथां आइजोआ मोनसे मिडिया हाउसआव खामानि मावोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया जादोंमोन आसामनि लखिमपुर जिल्लानि बिहुपुरियानि सन्थपुरियाव होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सासे आइजो फोरोंगिरिया सासपेन्ड खालामजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला कार्बि आलंनि पिनकि काटानियार मुंनि सासे आइजोआ सोनाब कार्बि आलं जिल्लानि सिंथंनि मकिन्दु एल.पि. स्कुलाव सासे लेङाइ फोरोंगिरि हिसाबै 2022 मायथाइनि 14 मेआव जयेन जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय जयेन जानायनिफ्राय नुजाथिफैनाया जोबोद खम जानायनि थाखाय बिथां आइजो फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं साब्रै सिडि कनस्टेबलनि आनजाद होगिरिफोरा पुलिसजों खाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 28 जानुवारियाव तेजपुराव जानाय स्टाफ सेलेक्शन कमिसन एबा एसएससिजों खुंजानाय सिडि कनस्टेबलनि आनजादाव गावसोरनि मार्कशीटनि नम्बरखौ 35 निफ्राय 40 खालामफ्लाना आनजादाव जिरायनो नाजानायनि दायाव बे साब्रै आनजाद होगिरिफोरखौ पुलिसआ खानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे साब्रै आनजाद होगिरिफोरनि मुंफोरा जाबाय फारियै मध्य प्रदेशनि शिवम सिंह तोमार 23 बोसोर बैसोनि, बिहारनि विकास कुमार चौधरी 22 बोसोर बैसोनि, उत्तर प्रदेशनि सन्जीत पाल आरो यूपी बालियानि कुमारी रंजन बेरमा होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिसोरनि आधार कार्डफोरखौ नंखाय होनना फोरमान मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे साब्रै सुबुंफोरखौ आइपिसि सेक्सननि 420, 468, 34 नि आयेन मथे खानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं मोब्लिब बिलआ 30 एबा 50 फैसा बारायसिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मोब्लिबनि बिलनि बेसेना 2023 मायथाइनि 1 फेब्रुवारिनिफ्राय 30 एबा 50 फैसा बारायसिगोन होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बे बाथ्राखौ आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एबा एपिडिसिएलआ फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।